हेल' लोगोफोर खुलुमबा बयनिसिमबो एसपि जेनेरेल ब्लगआव नोंथांमोनखौ बरायखौ मोनबाय। नै जोंहा लोगोफोर एकदम दैबाना जागासिनो दं। दैबाना लोमजोबखाबाय नै न'सिम लोमफैबाय आरो हागासिनो दंबावो अखाया नै दाबो नागाराखै। वाव माने ना हमनो नागिरदों ना दै जायदों दैया दासो जियायबाय आरोना नै बे बिराद अखा हानायजों दैया जियायबाय। ना दावखोदों जानो हागौ नै बेहाय नै बाव फासि जानोसै फासि ना दावखोदों ना थेंगोना दावखोदों जानो हागौ ना थेंगोना। नै दैया बैनिफ्राय फैबाय आरो दैया बै जियायबाय बे बिलो दं मोनसे बिलो नाखौबो दावखोखागोन दावखोनाया। वाव नै दैयाबो बिदि देरबाय आरो सादो सानोबा मोनसे ना मोनहानाय नङा। फासि सायनोसै फासि हाब नायाथ' फुरा दावखोबोखादोंलै। हाब दैया बिदि देरबाय आरो बा नाया एबारसो नांसिगोन। बै जाम्फैजों बै हरै जाम्फैया बोहैदोंना बोहैयाखै बोहैलांबायगोन। गोगोम नांखासिगोन ना बाहाय दहायनो साफैनांगौमोन ना दहाय साफैयोबा दा फुरा नांबायमोन ना। गुलिया हाबसोजोब्बाय हनै नैबे हाग्राबारि गोजा लोगोफोर हाग्राबारिनिफ्रायसो बोहैबोदों दैया। नाया डेन्जार दावखोना थाफैखायो नैबे बे दै लामाजों हाग्रानिफ्राय। बे हाग्राया जाहैबाय माने रायमना नेसनेल पार्क नांबाय आरोखि ना नैबे हाग्राया। माने बे राइट आरो 2 नम्बर राइट बियो 2 नम्बर राइट। नैहाय सिदा थांब्ला बे रायमना फरेस्ट अफिस मोनहैयो बेजों आरो मैनागुरि सुमलि बागान थांबाय आरो बे राइटआ टप प्लेट। नै बेयावबो जियायजोबोमोन दैया दाबो फुरा जियाखै आरो दाबो एसेल' जियायजेनदों। नायनि आं नाखौ दावखोदों ना मादों बेयावहाय नायाथ' दावखोनांगौ हिसाबाव।
मासेबो दावखोआखै नायानो गैया। नैबे बिलो मागुरल' थाफैयो बेहाय मागुर खालि मागुर। ओमफ्राय हबाय बिलोआव मैदेर दुगैफैयो मैबो मैदेर दुगैफैयो। माथो नायानो गैया। औ मोजां सिख्ला लागावबाय हाग्राजों बोहैबोबाय दैया हनै। वाव लोमजोब्बायलै दैया।